बिपिएफनि सरखार समाव बेबादि गाज्रि जाथाय जाफेराखै। दा फार्स्ट टाइम जादों बा मिस्टेकेलि जाबाय। दा बिनि थाखाय बेखौ जोंहा सरकारि भाबै, आयेन भाबै, जुडिसियेल जोंहा सिस्टेम दं, बिथांमोना बिसार खालामगोन। दा बे हिसाबै आं खावलायगोन जाहाथे बेफोरखौ माने राजखान्थियारि गाब फुननो नाङा। दा जों सिन्था खालामलायनांगौ। जोंनि सासे बिनानावा रान्दि जादों, दा जोंनि सासे उन्दै गथ'सा दिनै मावरिया जाबाय। बिथांमोननि जिउआ जाहाथे इयुनाव गोजों जालाङो, बिनि थाखाय जों जास्टिस नागिरनो जों गासिबो राजनितिक दलफ्रा, जेसेबां जाथिय संगठनफोर दं, थुनलाइयारि आफाद, हारिमु आफाद, आबोब जेसेबांखि दं, जों ज' जानानै बिथांमोननो जास्टिस होनो थाखाय जों दा नाजालायनांगौ। आं खावलायगोन बेखौनो, जोंनि सरकारा जाहाथे बिथांनि सायाव, बिथांनि दा अनजालि बिसि दा रान्दि जानानै दङ, बिथांनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामगोन, उन्दै गथ'सानि फरायनायनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामगोन, बिथांमोननि न'खरनि थाखाय जाहाथे माबा मोनसे एक्सग्रेसिया होनायनि बेबस्था खालामगोन, आं बेखौ खावलायहरगोन। आरो इयुनाव जाहाथे बेबादि रावनिबो मेगनाव जाहाथे मोदै गवा, रावबो जाहाथे अबथिरा जिउ बावनाङा, बिनि थाखाय आं साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन आरो डिपार्टमेन्टखौ खावलायगोन, जाहाथे जोङो मोनसे नर्मेल सिटुवेसनजों लांनानै जोंनि मिथिंगाखौबो रैखा खालामनो हायो आरो जोंनि माने जाथिखौ फोथांनो हाखायो। आरो लोगोसे जोंनि सोलोंथाइ बिथिं, रांखान्थि बिथिं, समाज बिथिं, थुनलाइ बिथिं जाहाथे बेखौबो जों लांफानो हायो, बेखौ आं खावलायगोन। जों हाग्रा बंग्राखौबो लाखिनांगोन। गथिखे दिनै नेसनेल पार्क बानायदों, बे नेसनेल पार्कखौबो फोथांनानै लाखिनाया जोंनिनो दायथ'। आरो बिनि गेजेरजों जों इक'लजिकेल बेलेन्सखौ थिग खालामनांगोन। जोङो मानसि थांनानै थानोबा, जिब जुनार थांनानै थानोबा दिनै अक्सिजेन नांगौ आरो मानसिनि, जिब जुनारनि हगारनाय कार्बन डाइ अक्साइड गेसखौ सोबनो थाखाय बिफां लाइफांबो नांगौ। दा बे मोननै जिनिसा बेलेन्सआव थायाबा जोंनाव दुंखावनाय जागोन, दैबाना बारा जागोन। दा बेखौ बे फारसेबो जोङो दिनै नायनांगौ गोबां बिथिंफोर दंसै आरोखि। दा ओंखायनो खावलायनो लुबैदों जोंनि रायजो राजा बिथांमोनखौबो, जेहाय माने रेस्ट्रिक्टेड एरिया आरो मिथिंगाखौ फोथांनानै लाखिनाय, बिफां लाइफां बा हाग्रा ओनसोलखौ फोथांनानै लाखिनाय, बेयावबो जोङो बयबो हानायखिनिखौ भान्दारि होलायनांगौ आरो इयुनाव जाहाथे बिदि दा जाथोंसै। आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्राबो जाहाथे बेबादि माने हरखाब बेफोरबायदि डिसिसन लायाजासे मोनसे नर्मेल बेबस्था, हयथ' बेखौथ' माने हमनोबो हायोमोन बा आथिङावबो गुलि गावनो हानायनि बेथ' परिबेस दंमोन, डाइरेक्ट खर'आव गावाबालानो। दा बे मोनसे इनजास्टिस जादों। जेखि जाया मानो, मिजिंथिदों इयुनाव जाहाथे बिदि जाया। जोङो बर' सुबुं हिसाबै जोङो जखायसेल'खा आरो दा बेवहाय बिदि साफा साफा बिदि गोमोरलांबाय थायोबा, जायफोर संसार जानांगौ, जायफोर गथ' गथाय खांलांनांगौ, बे मानसिफ्रा साफा साफा लाइमोनफ्रा गोमालाङोबा जों सुबुं सानखोआ गोमालांबाय थालांगोन, जों खम जालांगोन। दा बिनिखायनो बे जोंनि जाथिनि थाखाय मोनसे गिख्रंथाव मोनसे परिबेस जानानै फैदों। दा लक'पियल जानो थांगासिनो दं। दा जों बेहाय सुबुं सानखोआ बेसेबां खमायगोन, हयथ' मास मोनसेनि गेजेराव जों मिथिगोन। दा बे गासिबो बिथिंखौ नायनानै जों रायजो राजाफ्रा साग्रिद जानांसिगोन, जाहाथे जों बेवहाय थांनानै थानो हायो, मिथिंगाखौबो फोथांना लाखिनो हायो, बेराफारसे जोङो मोजां आबाद मावनानै जोंनि गथ' गथायखौबो मोजां फोरोंलांनो हायो। बे गासिबो बिथिंखौ दिनै जोङो माने साननानै नायनांगौनि सम फैदों। दा बे राजखान्थियाथ' बेखौनो खालामखागोन। अपजिसना पजिसनखौ बेबादि समाल'सना खालामनाय, बे जाबाय डेम'क्रेसिनि मोनसे केरेक्टार। बेनिफ्राय रावबो जानगाराव थानो हाया। जेखि जाया मानो, बेवहाय माने जास्टिस इनजास्टिस जादों। दा बेखौ सोरबा सासे आं बादि बा सोरबा पलिटिकेल पार्टिया बुंनायनि अधिकार गैया। जोंहा सिबिआइ दं, एनआइए दं, सिआइटि गानानै तदन्त खालामगोन इनजास्टिसा सोर खालामदों। दा बेखौ तदन्त संस्थाफ्रा गावसोर खालामगोन। बेवहाय सोरबा राजखान्थि गाब होनायनि खुनु बाथ्रा गैया। जेखि जाया जाथाया अन्नाय जादों, बेखौ जों बुंनो हायो। दा दसिया सोरबा बे पलिटिकेल पार्टिया जे बेखौ थांनानै जे बेखौ मार्डार खालामदों मादों, बिदिनि खुनु बाथ्रा गैया। आरो बिपि।